खुलुमबाय। आंनि मुङा फुंबिलि बसुमतारी। नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि गुरै हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आरो नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि फुंबिलि रादाब इउटिउब चेनेलाव बरायनाय बावहरबाय। दिनै 13 मार्च 2021 मायथाइ। नोंथांमोननि थाखाय आं दिनै माखासे रादाब लाना फैदों। खम समनि गेजेरावनो बयजोंबो अनसायजानाय एसपि बड' निउज इउटिउब चेनेलआ 1 लाख साबस्क्राइबार आरजिनो हाबाय। बिथांनि चेनेलाव गासै 240 भिडिअ'सफोर दं, जाय भिडिअ'फोरनि गेजेरजों रायजो राजा नायगिरिफोरनि सिगाङाव माखासे गोनांथार आरो मिथिनो गोनां खौरां रायजो राजाफोरनि सिगाङाव लाना फैयो। बयनिबो अनसायनायजों बिथाङा चेनेलाव 1 लाख साबस्क्राइबार आरजिनो हाबाय। पान्जाबाव कर'ना भाइरासनि बिबाङा बांनायनि थासारिखौ नोजोर होनानै पान्जाबाव मोनानि समाव नाइट कारफिउ आरो गासिबो फरायसालिखौनो बन्द' खालामनायनि बिथोन होबाय। बेंगालुरुआव जानाय जाथाय। सासे जमेट'नि डिलिभारि बयआ सासे आइजोखौ गन्थंआव सौनानै दुखु होनाय पिक्चारआ भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों। आइजोआ डिलिभारि बयखौ लेट जानायनि थाखाय सोंखारिनायनि डिलिभारि बयआ आइजोखौ गन्थंआव सौनानै दुखु होदों। जमेट' कम्पानिनि बुंनाय बादिब्ला डिलिभारि बयखौ आबुङै साख्रिनिफ्राय होखारथ'वाखै। पुलिसनि नायबिजिरनायनि उनाव गुदि जाहोनसिम नायबिजिरना थिरांथा लागोन होनना बुङो। डिलिभारि बयखौ हेफाजाब आरो आइजोनोबो मेडिकेलनि हेफाजाब होदों होनना बुंथियो। डिलिभारि बयनि रेटिंआ 5 आव 4.75, जायखौ मोजां होननानै बुंनो हायो। 2020 मायथाइनि साहित्य सभा एकाडेमि बान्था मोनगिरि थुनलाइगिरिफोरनि मुंखौ फोसावना होबाय। साहित्य सभा एकाडेमि बान्थानि थाखाय सा 3 बर' थुनलाइगिरिफोरनि मुङा फारिलाइयाव फैदों। बे खेबाव लाइमोन थुनलाइगिरिखौबो नुनो मोननाय जादों। रुंसारि धरनीधर औवारिया गोथेनाय लामायाव गोदान आगान सुंद' सल'नि थाखाय, अजित बर'आ गथ'सा बिसम्बि एसे आरो निउटन के बसुमतारीया आबौ आबै आरो आं खन्थाइनि थाखाय 2020 साहित्य एवार्ड बान्थाखौ मोननो हादों। सर्बानन्द सन'वाल चिफ मिनिस्टार बिथाङा श्री निउटन केनि मुं लाना साफ्रोमबो बान्था मोनगिरिफोरखौ हामलायनाय जासिहरदों। इउपिपिएल दोलोआ बिटिसिनि अनगा बायजोआवबो बिजाथि फसंगोन होनना बुंथिदों। लोगोसे आद्रा थानाय बियाबनि बिजाथिफोरखौ थाबैनो फोसावगोन होनना बुङो। हिमालय हटेलनि न'ब्लाङाव बिथाङा आद्रा थानाय हाबाफोरखौ गोदान कमिटि दाफुंना थाबैनो मावफुंगोन होनना बुङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थुलुंगा होनो हागोन। गोजोन्थों।